बोसोरनि बयखौबो गाहाम हामलायहरनाय जासिहरनाय जाबाय बिथांनि फंबायनि चेनेलखौ नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामदो अनदो सापर्ट खालामदो ब्र'आबोथ' दा भिडिअ खालामबाय थायो नोंथांमोना ब्र'खौ हाजासे अननाय आरो सापर्ट होलांबाय था गोजान फुंबिलि नोंथांमोनखौ गासैबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायना लानाय जाबाय दा जोङो क'क्राझाराव ओंखारना फुल्लि रेडि जाबाय दा बेथिं जोंनिया लोगोफोरा नै दा मेर'आरिया दा एक्सट्रा इउटुबारा दा बिथांमोननो एसे भिडिअ क्लिप दिन्थिनो थाखाय सेस्था खालामसिगोन थ' गाइस दानिया नै इयाव मेर'आरि आदामोना ओंखारगासिनो दोङो नोंथांमोना दिन्थिनो एसे आदा रेडि एकदम दे माबा मोनसे बुंदो आंनि चेनेलाव नोंनि चेनेलाव बिथांनि फंबायनि चेनेलखौ नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामदो अनदो सापर्ट खालामदो नों मा भिडिअ ब्लग भिडिअ बिथाङा मोजां मोजां आपल'ड खालाम ओमफ्राय बयबो नोंखौहाय जोंनि नायगिरि रायजो राजा मोना नोंखौहाय सापर्ट खालामगोन मोजांल' आगाद मिथिबायना अब्लाना बयबो अट'मेटिकलि नोंनाबो भिउस जालांगोन साबस्क्राइबार मोनलांगोन आरो बैसागो बोथोरनि माबा मोनसे आंनि भिउवार्सफोरनि सिगाङाव बैसागु बोथोराव आंना बेल' देग्लायनि बैसागु बोथोराव आंना बयनिबो चेनेलावनो सोरबाफोर बुंनो थिनब्ला आं बुंगोन लोंनानै जानानै बाइकखौ सालायनायखौबो एसे खम खालाम सालायब्लाबो मोजाङै सालाय स्पिड सालायनाङा गोबां मानसिफ्रानो दिनै मैयाबो जों नुनो मोनबाय मैयाबो स्पट डेट क'क्राझारावहाय माबायावहाय थिनालि खाथियावमोन खोमा ना बावबो साथामना सानैसोआ डेट जादों फुरा ओमफ्राय दिनैबो नै दासो फुंजानि खोनालायबाय फुरा एक्सिडेन्ट जानाय माबोरै जागोन बेनिखायनो बयखौबो आं रिकुवेस्ट खालामो आरोना लोगोफोर अननानै बुंनाया जादोंबाबो जायाखैबाबो नोंथांमोनाव नैबे देग्लायनि बैसागुखौ मोजाङै जेन बारहोहरो आरोना बिनाव दा बाखुंग्रिया ज' एकदम फुल जस जय बर'हारि नै दा इयाव आरो दा नैथिं दोङो जोंनिया दैदेनब्र'निया डिबि ब्लग माबा मोनसे बुंदों आंनि चेनेलाव थ' गाइस बेखौनो बुङो ब्र'आबोथ' दा भिडिअ खालामबाय थायो नोंथांमोनाबो ब्र'खौ हाजासे अननाय आरो सापर्ट होलांबाय था आरो गोदान बोसोरनि बयबो रंजा गाजा गोमजायै गोथाव बेखिनिखौनो बुंला फोजोब्बाय दा जोंनिया नै खोमदो नाजाखौ लोगो मोनबाय एक्सट्रा इउटुबारखौ माबा मोनसे बुंदों आंनि चेनेलाव फार्स्टआवनो गोदान बोसोरनि बयखौबो गाहाम हामलायहरनाय जासिहरनाय जाबाय थ' बैसागु बोथोराव माने बिथांखौ लोगो मोननानै जोबोर मोजां नायदों ओमफ्राय गरेस्वरनि गरेस्वरनि उनाव कार्बि आंलंनिफ्राय दादि क'क्राझाराव बाखुंग्रियाव गाखोनो फैदो बोरै जसा एकदम एनार्जि माने फुल आरोना 100आनो जायो ओमफ्राय जोबोर गोजान ना जोंनाथ' ओरैनो आङो जुदि जस गैयाबाथाय आं बेयाव फैयामोन जस थानायखायनो फैदों दा आरो बे बिथांमोनखौ माने फंबायमोनखौ गासैखौबो लोगो मोनजोब्बाय जों बेयाव रुमाव ओमफ्राय जे मेहेरदा दं जोङो दायो बावखुंग्रि थांदों जेखि जादोंला माने बिदिनो ब्लगखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय एकदम मजा फार्स्ट टाइम ना आरो बावखुंग्रिया येस फार्स्ट टाइम एकदम जमानो थांगासिनो दङ आरो दा हिमांशु ब्र मोना बेलेग रुमाव दोङो उनाव बिबयसखौ लोगो मोना गेरेन्टि गैया मियाथ' लोगो मोनदोंमोननो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ गाइस जोंनि बाइकफोरा नै लाइनआव फुंना दोनदो हेल' गाइस आं दा गय जागासिनो जोङो आइ हटेलाव ओंखामखौ जाना फैखांबाय फैनानै दा जोङो अखायाबो गाबाय नालाय बावखुंग्रि हाजोसिम थांनायनि आगानखौ सुरनोसै गारिफोरखौ स्टार्ट खालामसै नै आथिं जोङो जोंनिया दैदेनब्र' बोरै नांगौ अमानि बाजारना बरिया एकदम सिगांथिं नैया गाइस नै आथिं जोंनिया एनिथिं एम जाया दा बोरै खबरा मोजां ब्रादारमोन एकदम जमा केलांदोंसै क'क्राझाराव नामा बावखुंग्रियाव फुल रेडि एकदम नैया थ' गाइस बावखुंग्रि हाजो थांनो थाखाय फुल रेडि एकदम नैया नै र' बेक केमेरा दिन्थिगासिनो फुल रेडि एकदम गाइस तो गाइस जों बावखुंग्रि थांनाय लामाखौ सफैबाय आरो बिराद जाम गाइस मिथिबोनाय जेरैबायदि जाम ना गाइस बे केमेराखौ दिन्थिगासिनो सेलुट फार्स्ट टाइम फैदो इयावबो जि अबस्था जादों अ माइ गड चेंचिंनाय गाइस लामाया नै हाब्रुनि अबस्था अब्लाबो बावखुंग्रि गाइस बावखुंग्रि लाइन आप Oh my god guys, first time ini hasilnya
गाइस जों दा गारिखौ पार्किंआव दोनना लाबाय ओरैबायदि मानसिना नैबेथ' मोनसे पार्किंसो आरो इनि सिगाङाव जोबोद बुरजा पार्किं दङमोन इयाव दोनदिया जों नै मोनसे पार्किंआव दोनबाय थ' गाइस जों गेट मोनबाय नै इयाथिं हाबग्रासिनो दोङो दा जोङो हाजो खाथिया लासै थांसै अखा दोमैलु जादों अखाया हानाबाबो जायो दा अखा हाबाथाय मोजां जागोन एकदम थाबायनो फुल जस नैया दा जोङो बावखुंग्रि हाजोनि खाथिया लासै थांगासिनो दङ गाखोनो हानाया खुनु गेरेन्टि गैया अखा हानानै फिस्ला जाना दोङो ना थ' गाइस हाजोसिम थांगासिनो दोङो नैया उनथिं थांगासिनो दोङो गाइस जोङो नै हाजोसिम थान्दा थान्दा बारांदो फिल बया मानसै हाजोआव एसे गाखोना नायनोसै हाबाथाय गाखोनोसै हायाबा गाखोला गाइस फैनानै मोनसे फिसा मन्दिर मोनदों इयाव गासैबो मानसिफोरा दोङो उनाव इथिं मोसाबाय थादो दा सिगांथिं थांगासिनो दोङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस हाजो सायाव गाखोगासिनो दोङो बुहुत मेंबाय उनाव नै दिएन मुवायाव फट'शुट खालामगासिनो दोङो उनाव आरो इथिं दोङो जोंथिं आरो जोङो हाजोसिम एकदम हाजो गोजौआव गाखोगासिनो दोङो अ माय गड जेरैबायदि गोजौ ओइ नै हायोथ' हायो जब दोङो अ माय गड बेबि गड ओरैबायदि गोजौना थियानो थ' गाइस ओरैबायदि गोजौना नैया हाजोआ बावखुंग्रि हाजोआ थ' गाइस जोङो हाजो गाखोगासिनो दोङो इनाव दिएन मुवा गाखोना लानाय नै एकदम एनावका थिया गर ना नैया ओरैबायदि थिया नैया दिएना नै ओइ मुन्ट' बोरै आंना खालि लुबैयो नै जागोन गासैबो जागोन थ' गाइस जोङो हाजो सायाव गाखोना बिदिया दा जोङो सिङाव थांगासिनो दोङो मानो होनबा एन'का पिछलाना अखाबो हादों जि गोजौ नोंथांमोना दिन्थिलांनि माबोरै र' नैया गाइस जेरैबायदि पिछलानै थिया गर नैया गाइस इयाव माबोरै ओंखारनो आयौ बावखुंग्रि फार्स्ट टाइम नैया गाइस बोरै थिया गर नैया गाइस एकदम जों हाजोखौथ' गाखोनो हादियानो इनाव दा नों मोनसे गाखोदो हाजो गाखोनो दा सिंथिं ओंखारलांगासिनो दोङो नैया लामाया बोरै अ माय गड फार्स्ट टाइम फैदोंना एख' एक्सपिरियेन्स गैया इनसाव अखायाबो नैया अखा दोमैलु जाफिनबाय मा बुंनो गाइस नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो रिंखाङो रिन्दाव साननिफ्राय ओंखारनानै दा जोङो रुमाव थांसिगोन रेनकट गानदोंनिया अखा हादोंमोन ना नैया गाइस मानसिया अ माय गड बे केमेरा दिन्थिनि गाइस थांनायनि थांनाय फैनायनि फैनाय ओरै गाइस गारि पार्किंसिम थांगासिनो दोङो जेरैबायदि ना अ माय गड गाइस बेनो बावखुंग्रि थांनाय लामाया नायलाय
गाइस जों दा गारिखौ लानानै रुमाव थांसै आरो भिडिअखौ लानाय जाय इखिनिल'सै भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामनादो शेयार खालामनादो आरो साबस्क्राइब खालाम नोंथाङा जुदि आं चेनेलाव गोदानबा बेखिनिल'सै भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा आरो मा आरो